যতন খুলুমখা তিনি বিশেষকে কাছে কক কচানাম চুখা जों যত সাইমানো চিনি পার্টি আইপিএফটি 2009 হইতে जों এই ফাইগ आं मुइतमानो 2009 पुइला जों चिनि पार्टी आइपिएफटी राज्य सम्मेलन खाइफ्रो चिनि खुमलुम नवाई ऑडिटोरियम जों बेपागै 50 जना चिन डेलिगेट आदरा जों मात्र 24 जन खाइ जों सेंट्रल कमिटी फर्म खायो आदराबो जों साइमाखा चिनि काइसन नाहरमों चिनि पार्टी आइपिएफटी नि नाहरमों चिनि एडिसी एरिया नो चिनि शेड्यूल एरिया नो संविधान 2-3 तारागै जों कताल हास्ते खालायनाय कताल राज्य खालायनाय अबनो तिप्रालेन अबनो काइसन चिन डिमान्ड अ डिमान्ड नाहरै जों 2009 हयते तुरुक जों आगो फैयो आं मुइतमानो 2009, 10, 11 रगो जों जखनते तिप्रालेन नि कक साफ्रो जों प्रचार खाइफ्रो गोबां मा जों बेंगायो जों मुनैयो जों थात्ता खायो तिप्राजोगो गोबां मा बरग्रो तिप्रालेन चाजागिया तिप्रालेन बरग हामजागिया अबायक्ले जों गोबां मा जों दुखुमै फैगा कष्टमै फैगा जों सारा तिप्रा जों गुरिखा आंताई मुइतमानो 2009 जखनते आं लोकसभागो आइपिएफटी नंगै आं कैंडिडेट अंखा पूर्व आसन आदरा आं प्राय 40,000 बुट मानखा पुइला जों आइपिएफटी 2009 जों पूर्व आसन आं एमपी बासाओ आदरा गोबां जागा आं गुरिखा सालायखा प्रचार खाइखा किन्तु बेसेबाग बरग्रक जों मुनैगो जों थाक थाकलायो तिप्रालेन कुंदिमाइया अब असम्भव दाबी अब असंवैधानिक अब विवेक कामी आइपिएफटी सिं खाइखांगाय तिप्राव दांगा नांनाय पाहाड़ी बांगाली दांगा नांनाय हाइनि जों बेंगायो आं तामो मुइतमानो जों तुरुक किन्तु आं आफ्राम बखाव आनि बिसास दं साथाले सालसा तिप्रा सारक चिन दाबिनो चिन नाहरमों चिन तिप्रालेन एडिसी एरिया नो जों कताल हास्ते खालायनाय माने न तुरुक बय बुजिनाय ते हामजागनाय आबां आनि बखाव दं जों 2009 हयते तुरुक फायै 13, 14, 15, 16 हंखाय चिनि पार्टी मोटामोटी कराकंखा जों तो साइमानो चिनि 23 अगस्त 2016 जों चिनि आगरतलाव जों जखनते जों तिप्रालेन स्टेट हु डिमान्डे जों पालायफ्रो जों गोबां मा जों दुखु माखा जो साइमानो 2016 23 अगस्त जों प्रायरो 50-60 हजार जों बर कुथुमखा आफ्रो गोबां मा चिनि सीपीएम केडाराव बर जों कासै बुखा तखा चिनि गाड़ी सकसाखा प्राय 50-60 टा गाड़ी सकसाखा ते प्राय 80-90 जन हाय चिनि केडार चिनि सिक्लाराव एबेन बुरिरो बुजाखा तकजाखा ते जीबीओ लाइखा हॉस्पिटल लाइखा अमायक्ले जों गोबां दुखुमाय फैखा किन्तु आं बिहेस दंगो सालसाले सालसा जोंनि दाबि चिना हरमुनो बर हामजागनाय तैबो आं मुइतमाखा 2016 जखनते पार्लियामेन्टआव आफ्रो जोंनि होम मिनिस्टार राजनाथ सिंह दं बने आमालो बरक आरो कासे बिल पास लाइखा जोंनि सीएबी बिल सिटिजनशिप एमेन्डमेन्ट बिल 2016 आफ्रो प्रस्ताव तो बखा बरो आज और जों 2016 आं ताखौ मुइतमानो जों डिसेम्बर मासाव 10 तारिखआव जों डाउन टू डास जों सारा तिब्रा बन्द खालायखा स्पेशली एडिसी एरिया जों बन्द खालायखा तामने बन्द सीएबी नो बिरोधी खालायो एगेन्स्ट खालायो आज और जों गोबां मा बुजाखा तकजाखा आं मुइतमानो प्राय 40 जन हाइसिन सिक्लाराव जीबी खालायखा स्पेशली गन्डासफोराव चिनि निबेन टुप्रा संराव सिरियासलि बुजाखा बो एलएस लाइखा मन जों गोथैनि गोथां थिसाय दैफायो अबायक्ले जों सीएमनि बागै जों अनेक आन्दोलन खायखा
आजरो जों 2016 जों सिएबिनि बागै जों मुभमेन्ट खायफ्राव जों आन्दोलन खायफ्राव बन खायफ्राव जोंनो केबो सापर्ट खाया CPM सापर्ट खाया कांग्रेस सापर्ट खाया आईएनपी सापर्ट खाया त्रिपुरा मथा दाफ्राव इमां थिनुगियाखौ अबायख्ले जों सिएबिनि बागै कठोर आन्दोलन जों एग्रेसिव आन्दोलन मुभमेन्ट जों खायखा अब जतन साइमानो के बुल करी किन्तु मासा मासु नेतारकटाव सागो सिएबिनि बागै आईपीएफ तो कोन खाया एनआरसी सिएनि बागै जों अनेक किछु सामोन खाया आं मुइतमानो 2018 जों सरकार फाइमेन्ट परेगो जों दिल्ली थांखा आं निजे दिल्ली थांखा जों गुवाहाटीआव आंनि बागै जों गायसा मुभमेन्ट खालायलेखा आं ताबो मुइतमानो गुवाहाटीआव जोंनो बर कल हायखा जोंनि जत नर्थ ईस्टनि चीफ मिनिस्टार इंक्लुडिं कांग्रेस सांमा जोरामथांगा मिजोरामनि CM तेनि मणिपुरनि डेपुटी CM नागालेण्डनि CM तेनि आसामनि मिनिस्टार अतुल बरा ते अरुणाचलनि मिनिस्टार ते आं सह जों प्राय 16 जन मिनिस्टार इंक्लुडिं चीफ मिनिस्टार जों दिल्ली थांगा दिल्ली थांगै जों 2 बार मालायखा जों होम मिनिस्टार आफरो दंमोन राजनाथ सिंह बनि चेम्बार थांगै जों सालायखा जों नर्थ ईस्टनि मिनिस्टार ते लिडार जों जत्तनो सिएबिनि जों बिरोधी खायो नर्थ ईस्टआव सिएबि चालु खायमाग्ला हायख्लायै जोंनि नि मुख्यमंत्री कांग्रेस सांमा तेनि नागालैंड चीफ मिनिस्टार रियु ते जोरामथांगा चीफ मिनिस्टार मिजोरामनि आं दाखौ मुइतमानो जों 16 जन मिनिस्टार थांगै आबनो जों प्रतिबाद खायो सिएबिनो जों कासावनि बागै जों दिल्ली थाङो आं प्राय 3-4 दिन दिल्ली दंखा आंनि जे राजनाथ सिंह आं गोबां कक्साखा त्रिपुरानि अबस्था ना कक्साय खानाखा त्रिपुरा अलरेडि ओभार पपुलेटेड त्रिपुरायाव जुदि सिएबि चालु खायखाय तैबो जों माइनरिटी टू माइनरिटी जों मास्टार कपिं थानाय ता जों 31% जुदि सिएबि खायखांख्लाय चालु खायखांखाय एनआरसी खायखांखा जागा जों डाउन टू 20% नायसो आं सागा आं स्ट्रंग अपोज खालाया बनि बागै जों आईपीएफ तिराव सुदु त्रिपुरानि मुभमेन्ट या जों सिएबिनो तैबो अनेक जों आन्दोलन खायखा जों कासखा आं मन्दिर दं तै आं क्रिया आं बीजेपीनि कोनो कक खायाखै आं चिन त्रिपुरानि मुख्यमंत्रिनि कक खायाखै आं निजे थाङो आं सिएबिनो बिरोधी खायो अब आं रिक्स नागै आं नक जत नुखाना सिखाना आं गुवाहाटी थाङै आंनि केम्पेइन खायो ते दिल्ली थाङो सिएबिनि बिरोधी आं केम्पेइन खायो बरं जोंनि स्टेट गभर्नमेन्ट आबनो सापर्ट खायो किन्तु जों आईपीएफ पार्टी जों आलादा पार्टी जों नाहरमा आलादा जों वानसुमा आलादा आबङै आं दिनै रिक्स नागै आं दिल्ली थांखौ साव आबारनो तिमफ्रा मुइतो मानलिया बय थांखा ताइ जों दिनै आईपीएफ फाइमेन्ट परेगो नर जत साइमानो जों हार्ट एन्ड सोल सामख्लाय दं ते अनेक नेता सालायो एसेम्बलियाव त्रिपुरानि कक साया जों एसेम्बलियाव 3 बार कक साका दिनै प्रमाण दङ दिनै बिसिगिरि देबरमा एमएलए ब कक साका त्रिपुरानि कक तैयो सिन्धु चरण जमातिया एमएलए ब कक साका आं जे खुद जों थांनाय एसेम्बलि लास्ट एसेम्बलियाव आं जे ककटि साका त्रिपुरानि आं ककटि साका जों रेकर्ड दं जों त्रिपुरानि कक अनेक साबो जों एसेम्बलि कक जों साका सिन्धु चिन एमएलए जमातिया सिन्धु एमएलए साका बिसिगिरि एमएलए देबरम ब कक साका आं जे खुद त्रिपुरानि कक साका जों साइ दं जों खालायनाय आबो आं बारबार सागो जेबर कुबुइके सामख्लायनाय सत्य सामख्लायनाय आबो जय अंनाय तै जों आईपीएफ बिजे फेमिनि परेगो जों गोबां सामख्लायखा नरगो साइमानो दिनै महाराजा बिरगमनि स्टेचु जों सनामखा एयारपोर्ट जों सनामखा बनि बडे जों दिनै बरमुरा हाथाय कदर जों स्लाइरिखा तै महाराजा बिरगमनि बार्थडे जों सुटि घोषणा खायखा तै गोबां जों साइमानो तै दिनै एडीसी मामानि डिस्ट्रिक्ट काउन्सिल जों प्राय 38 बोसोर जाखा nearly 40 years 40 yearsनि परेव आमनो पुइला एडीसीनि कायसे बिल पास लायजाबो दिनै स्टेट कैबिनेट दिनै मन्त्रि सभा जों बिल पास लायखा अब टाउन बिल एस्टाब्लिशमेन्ट अफ टाउन कमिटि बिल अब जों पास लायखा आबारखौ साइमानो तै जों एडीसीनाव दैबो जों करा खैना बागै तिप्लानि दिन दाबि दंनाय नं किन्तु इन द मीन टाइम तिप्लान मायनि सिगां जों गोबां साममा खालायनाय जों 125 बिल्ड अब जों बिल पास लायखा जोंनि स्टेट गभर्नमेन्ट मन्त्रि सभा बिल पास लायसिन दिल्ली पाठाव होखा
ajaga जों गोबां जों नुगौ दिनै डाइरेक्ट फान्डनि बागै जों रहखा डाइरेक्ट फान्ड मोननाय रेभिनिउ नियाव क्लायनाय दिनै लेन्ड पावार लेन्ड इजेसन पार्चेस आबो पावर मोननाय जों खायसे जों निने प्राय 43 डिपार्टमेन्ट ओरैनो बागै जों केन्द्रआव जों आबो बिल आबो प्रस्ताब पाठका आबो जों सायमार दै दिनै नों सुंनुगौ एडिसियाव जे दाबो दिनै डिमार्केशन खायिया आबो जों दा प्रस्ताब खाय दं आबो रेडिमेकेशन माखायनाय ते जत्त दिनै बुमुं दंमोन आगेनि बुमुं दङ तेबो स्लाइगै जों मारिफिनाय आबो जों खायसे दिनै खायसे जों कमिटि खायखा जत्त दिनै आगेनि बुमुं दिनै हेरिटेज दिनै कालचार दिनै ट्रेडिशन आगेनि बुमुं दङ न दिनै हाथाय हाफं दैमा दैसा जत्त स्लाइना बागै आबो जों खायसे कमिटि खायखा आबो दिनै एचिभमेन्ट ते जों लुखा दिनै कक बरफन ता जों जत्तनो आबो फार्स्ट टाइम इन हिस्ट्री ता दिनै कक बरफ साबजेक्ट जत्त एग्जाम जत्त कम्पिटिटिव एग्जाम स्टेट नि अंडर जे एग्जाम दंमानि जे कम्पिटिटिव एग्जाम ऑल एग्जाम आरो कक बरफ कम्पलसरी सिन खायरिखा इनक्लुडिं जुडिशियल सार्विस टीसीएस दङ जुडिशियल सार्विस दङ कौन एग्जाम दंनाय स्टेट नि अंडर आरो कक बरफ न जों कम्पलसरी करिरिखा माने कक बरफ आरो साबजेक्ट मा दंनाय बांला एन्ड कक बरफ आगे अमायक्रै आगे शुद्ध बांला सिन दं तामाने टीसीएस पास सुदि जुडिशियल सार्विस सुदि जेकुनो सार्विस निनि अंडर टीपीएससी आरो कक बरफ साबजेक्ट मा दंनाय आबो जों खायरिखा आबो दिनै बां अचिभमेन्ट तै जोंनो दिनै जों फाइमेन्ट परेबो स्पेशल आनि डिपार्टमेन्ट ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट जों 18 दिनै एकलायबे स्कुल एकलायबो रेजिडेंशियल स्कुल अब 100% फ्री जो साइमन आगे तो माने मात्र 4टा दं माने ताबो तै जों 18टा जों एकलायबे स्कुल मानखा ताबो नक तांगै दं ओ दिनै ग्रेट अचिभमेन्ट একটা स्टेटो 18टा स्कुल मानानि एकलायबे स्कुल अब थुं दंमैया ताबो जों मानो ताबो अलरेडी काम थुरुङै दं विदिन 1 or 2 years अब पाइ थानाय ओ दिनै ग्रेट अचिभमेन्ट बहुत स्टेट माखा बामफ्रम आमाल 25 बसर बर मात्र 4टा स्कुल बर सेंसन मानो जों बीजेपी आईपी फाइनल परेबो 1 बसर बिसिंगो जों बर 8टा स्कुल सेंसन करिखा अब दिनै अचिभमेन्ट आबर जों वानसुगै मैया तैबिनो साइमानो दिन सरकार फाइनल परेबो प्राय दिनै 600 जन 600 स्टूडेंट बॉयज एंड गर्ल जों बीएड डीएलएड खायनाबो जों बायदि पाठाव रहा ओ दिनै पहिला दाल स्कीम ताव 600 जन बरक बासा पासिं फैबिखा अब ताबो परै दं बर बाक्सा ते 300 जन हाय 300 नार्सिंग कोर्स जीएमएम जनरल कोर्स अब बांगो जों बीएससी नार्सिंग जीएमएम जों अब जों बायदि पाठाव रहा प्राय 300 जन हाय नार्सिंग अब जों फाइ अब रजागो ते आईएस फरायना बागै आई कोचिंग खायना बागै जों आं प्राय 20 जन हाय रहखा फार्स्ट फेज सेकेंड फेज तेबो 16 जन रहखा पहिला 20 जन तब लास्ट 16 जन अब कम्प्लीटली फ्री जों आईएस कोचिंग खायना बागै दिल्लीआव जों फाइ जों आईपी बिजि फाइ अब जों ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट हाते जों पाथर रहखा अब जों साइमोन जे जों दिनै बाङै ताम साम खायदों तै गोबां दङ आबनो सालिया जों साइमोन दिनै कैबिनेट तेबो भेरि इम्पोर्टेन्ट जों खुमुलुंगो हाईटेक हस्पिटल सुपार स्पेशलिस्ट हस्पिटल खायना बागै खुमुलुंगो स्पेशली जोंनि कैबिनेट मन्त्रिसभा जों बिल पास खालामा अब तुदे तुमरं थानाय अब थांनाय बोसोराव मारै जाखा खुमुलुंगो कायसा हाईटेक हस्पिटल सुपार स्पेशलिस्ट हस्पिटल खायना बागै जोंनि कैबिनेट एप्रुव खायखा अब आगे खायदे किया बोरै बागै आं दिनै तेबो भेरि इन्टारेस्टिं आगेव माइसिनि कोनो खायदे गैया दिनै एडिसि आन्डाराव दिनै जे ब्लक दिनै आरडि दंमोन रुराल डेभलपमेन्ट ब्लक दंमोन जों 12टा ब्लक 12 ब्लक न जों घोषणा खायरिखा एस्पिरेशन ब्लक दानो स्पेशल ब्लक ताबो इनक्लुडिं तुलासिकप निनि मंगिया गामि हायख्लाय निनि रयसाबारि हायख्लाय जों 12टा 12 ब्लक न जों डिक्लेयार खायरिखा जों सरकार फामिनि परेबो स्पेशल ब्लक एस्पिरेशन ब्लक अब स्पेशल फेसिलिटी माननाय ता मानैबो दं अब जों आइ खायदे गैया बोरै बागै दिनै जों साइमोन दिन आईपीएफटी र बलाय खिना दिनै सामु खाय दङ फियाबा
अनेक बरक आबनो रिलाइज खाया मने आं तिन मास सावो जे IPFT गोबां मास जों सामखाय दमनि इंक्लुडिं दि टिपारलेंड जों ता बिसिदि ता कोरोना भाइरास पेंडेमिक नि बागै जों मुभमेंट खायनाय जोंनि पार्टी IPFT जे मुभमेंट खायनो हाय आं चैलेंज के सामानो जेकुनु पार्टी ना CPM ना कांग्रेस ना BJP INPT जेकुनु पार्टी फंथों बेन मथा फंथों आं चैलेंज सामानो बरो जोंनि पार्टी IPFT जे आंदोलन खायमानि मुभमेंट खायमानि एग्रेसिव मुभमेंट बरो खायमेया जों खायफुनुनाय जों जस्ट नायहिन दङ जरा नायहिन दङ जों देश दुगि हांखायनो जों मीटिंग खायो जों सेंट्रल कमिटि मीटिंग खायो जों डिक्लेयार होनाय जों मुभमेंट खायनाय जों टिपारलेंड तयो सुदु टिपाराव सिमिया जों दिल्ली थांनाय जों मुभमेंट तयो अब जों पालुनो साजाक जरा नायहिन दंदि जों मुभमेंट खायनाय बनि बागै IPFT पार्टी दिनै आं तयो कायसा खबर गाहाम रना मुसुखा दिनै 18 तारिख मे 18 मे 2021 दिनै जों दिनै कैबिनेट नों बिल पास खालायखा मंत्री सभा एप्रुव खालायखा जों 22 ता 22 एसिस्टेंट प्रोफेसर इन ककबरक सब्जेक्ट जों आबो दिनै एप्रुव खालायखा तुदे तुमरु आबो एडभार्टाइजमेंट थानाय चिन्ति ब्रासारक माननाय अब पहिला हिस्ट्री गो ककबरक प्रोफेसर ककबरक सब्जेक्ट प्रोफेसर नाय अब जों दिनै मंत्री सभा एप्रुव खालायखा अब दायित्वनि अब एडभार्टाइजमेंट थानाय बनि प्राय बेतन जों नुखा जागा प्राय निने 70,000 हाय बेतन हाय बरक माननाय 70,000 ते 1.5 लाख हाय बेतन ताव नुखा स्केल बेलाय गाहाम अब EGC स्केल माननाय दिनै नम हायसिन बेलाय सिन बां खबर गाहाम जे बरक ककबरक नि डिग्री खायजाक डिप्लोमा खायजाक PhD खायजाक ककबर साबजेक्ट तिगि बर एप्लाइ खालामनाय ओमफ्राय जों खालाय दं अब आं खागाव दिनै टिबासाराव स्पेशल जोंनि ADC एरिया दंनाय रक नेरक गाहामखौ दंलायदि जों दिनै अमन आं मा सागो पार्टी IPFT जे जों खालाय दंमोन सामनो जों पाब्लिक मा सावरायनाय बरकटाबो रिलाइज खाय दंगो दिनै पार्टी IPFT जे जों साम खायफै माने आगेनि सामाखौ जों मा खायफिनाय जों कोनो बाखाता बायदि जों नुखा दिनै कताल पार्टी फाय दंगो आं साइनिया बरा बोसोर जातै बरा बखा बायदि हामजा गैया बर साइदों ग्रेटार टिपारलेंड जेबो जों खोनाखा गोबां बरनि फेसबुक नुखा जों WhatsApp नुखा ससियेल मिडिया नुखा 10 तारिख एप्रिल बर बुट पास खायखांखाय 11 तारिख एप्रिल बर दिल्ली थांगै ग्रेटार टिपारलेंड तो बनाय ग्रेटार टिपारलेंड कक सानाय आगर बेंक थांगा साइनिया आबांगै बर वानसौनाय जोंनि बर बुद्धिजीवी जोंनि कर्मचारी the intellectual group the youth the student community नोरा वानसौदि जोंनि पार्टी IPFT ताकफानो जों जोंनि नाहरमो जों याखारियाखौ जोंनि वानसौमो नाहरमो आगेनहाय दंखौ जों कोरोना भाइरास पाइखांखाय जों इमिडिएटली जों मुभमेंट खायनाय जों एग्रेसिव मुभमेंट खायनाय सु तिप्राव थिमिया जों दिल्ली थांनाय गुवाहाटी थांनाय जों दिनै दाबिनो जों खायनो टेक वाइसा जों क्राक खतो फैनाय जों साइमनो सारा तिब्राबरो साइमनो आं बनो बले खुसिंखा इंक्लुडिं महाराज जों बवाग्रा ते मैक्सिमम इंटेलेक्चुअल ग्रुप बर साइमखा जे टिपारलेंड छारा जों ते बासिया जोंनि अल्टिमेट सल आं बारबानो साइटआव आगेबो साव उको जोंनि अल्टिमेट सलुशनखाय जों टिपारलेंड स्टेटहुड डिमांड बेस्ड ऑन ADC एरिया ऑफ त्रिपुरा आं आगेबो साव ताबो साइटआव इन द मीन टाइम कम चिकन दाबि फैमनो अब जों वेलकम खायो जोंनि अल्टिमेट सलुशन जोंनि थेनांनि बागै जोंनि जुग दमै अ तिब्रा सागाव गोथां दं थांनो हांखाय बैसाय कप्लाय बैसाय गोरों बैसाय गोनां थांनो हांखाय जों टिपारलेंड नांगौ स्टेटहुड नांगौ आबनो आं बारबार कक्सा आबनो जों याकाया जोंनि टिपारलेंड दाबि जों खाय थांनाय जों दाव सरकार दङ दिनै तै दैबो दङ सरकार जे मानसा जों सामं खायनाय जों तैबो दिन बरनो तैबो जों बखा थांरनाय दिनै ताकफोन दिनै युथ ड्रग आं गोबां मोजां खबर माहि दङ दिनै युथ ड्रग ताकफोन दङ बर क्राक दङ दिनै इंटेलेक्चुअल ग्रुप दिनै कर्मी रक आसल हाना हमजानाय दखना हमजानाय टिपारलेंड हमजानाय बर ताकफोन ठीक दङ ताक कचाराव फायै गोबां पार्टी कताल फायनाय बर साइदों ग्रेटार टिपारलेंड कोनो मीनिंग करै कोनो बनि माने क्लियर काट बरनि अब मैप रक जों नुगियाखौ अब आं सावो दिनै मेइन दाबिखौ दिनै टिपारलेंड दाबिखौ जों खाय दङ जों खाय थांनाय
চিনি নর্থ ইস্টও চিনি কমিটি দङ চিনি অল ইন্ডিयाव बाहायनो चिनी कमिटी दङ NFRS दङ जों नेशनल फेडरेशन फर न्यू स्टेट अब चिनी दङ तापन जों बर जजुग दङ चिनी नेशनल फेडरेशन फर न्यू स्टेट आरो जों गासै मेम्बार जों तीन तिब्रानि आईपीएफ आरो जों मेम्बार जों इदानी आं दिल्ली कक साइड दङ जिरानि मनीष लामा समय कक साइड दङ बरक सागो चिनी करना भाइरास पाइका ओंखाय जों तेवसि मिटिं खायो चिनी नेशनल फेडरेशन फर न्यू स्टेट आ कमिटी राव जों तैसा कराक खायनाय होनबो जों साहावो आं खागावो जों जे मुभमेन्ट जों तैसा रिवाइव खायनाय जों खायबो दङ कुनु खाता बायदि जेब्रो तिब्रालन हामजांनाय बखारय हामजांनाय बरक दंनाय बरक जों साबुत खायनाय बरक कुनु बखा थैया आबांगै आं सावतिनि जेतिना पार्टी आईपीएफ तिनो अनेक बरक कक दुरनाम कक सामानि ताताल सामानि तिब्रालनि कक सालिया हाय सालिया आं मोस्ट इम्पोर्टेन्ट केसे सानामजु जों बाबा सिनामाजु तिब्रालन स्टेटहुड हाय नमाया नों 100 बार फानो नों जिन एसेम्बली गो स्टेट एसेम्बली गो नों बिल पास होदि যদি কেন্দ্র সরকার সয়ানকা বমাইয়া কাছে एग्जांपल হলো সানাই উত্তর প্রদেশ ইউপি গো নদা মায়াবতী মুখ্যমন্ত্রী তংখ্র আজরাও মায়াবতী দুইবার প্রস্তাব হকা এসেম্বলি বিল পাস লাই বদর হকা উত্তর প্রদেশ ন ইউপি ন তিনটা বাগ মাখাই নাই আবাকাই মায়াবতী बीएसपी बनी बो आर मुख्यमंत्री बो 10 बছর साखा बो प्रस्ताव पास कर हका एसेम्बली गो कन्सेंसास खाइबो यूपी गो बो प्रस्ताव पास कर हका यूपी न तीनटा स्टेट माखाइनाय बो दुइबार प्रस्ताव पास कर हका 10 বছর কিন্তু दिल्ली सबका आ प्रस्ताव सौइका কিন্তু दिल्ली गवर्नमेंट आपनि अटल बास पाइ दङ आपरो बो रिलिया मनमोहन सिंह आपो बो रिलिया तांगै बर कन्विन्सिंग या बो मागै निने यूपी नो बरो बागना नाइया केंद्र सरकार सहिया पार्लियामेंट सहिया अब मानलिया साइड बाय साइड जों नायनि मेनो निनि तेलंगाना आंध्र प्रदेश नि कचा तेलंगाना बाहायनो आरो नै विधानसभा सहिया विधानसभा कोन दिन नाइया आरो नै जों नायमानो आरो नै मुख्यमंत्री नाइया जों नुखा किन्तु केंद्र सरकार पास करखा बिल पार्लियामेंट बिल पास खायखांगोनो स्टेट गवर्नमेंट अब ऑटोमेटिकली बरो गसै मानाखा ओबाके कसे आइन दङ न परेदि आर्टिकल 2-3 परेदि निनि पार्लियामेंट आइखांख्लाय निनि दिल्ली नायखांख्लाय जेकुनु स्टेट बर खायरो मानो फर क्रिएशन ऑफ न्यू स्टेट अब कुनु एसेम्बली नि परमिशन नांगिया एसेम्बली बिल पास खाय नांगिया जरिसे केंद्र पार्लियामेंट निनि बोर्ड लोकसभा राज्य सभा नि एमपी रो बारो नि केंद्र सरकार बर रिना मुसुको हांखाय बर कन्विन्सिंग हांख्लाय बर एनी टाइम एनी डे जेकुनु स्टेट बर गताल खास्ते गताल राज्य फ्लाइरो मानो अब आर्टिकल 2-3 नों कन्स्टिट्यूशन इंडियन परेनिदि अब कोनो स्टेट नि कोनो पावर करै स्टेट नो अन दाबि खायनानि बा तुनो रिनानि बागै अब जों मन बारबार सावो जों सेंट्रल न कन्विन्स माखायनाय दिल्ली न कन्विन्स माखायनाय जेकुनु पार्टी पंथं बीजेपी पंथं कांग्रेस पंथं आनि जदि केंद्र सरकार बा पार्लियामेंट नि एमपी रो बा प्रधानमंत्री होम मिनिस्टर बर कन्वेंशन आंखाय बर जदि गस आंखाय जों एनी टाइम जोंनि स्टेटहुड जों मानो अब त्रिपुराबो सिमिया एनी स्टेट नि तावर नि बडोलैंड फॉर एग्जांपल नि गुरखालैंड फॉर एग्जांपल नि छत्तीसगढ़ नि उत्तराखंड नि सॉरी नि अबसर विदर्भ हरि प्रदेश अबर बर सानै दं किन्तु सेंट्रल कन्वेंशन नांनाय अब आं बार सावो सेंट्रल थांस कन्वेंस माखायनाय आनि प्राइम मिनिस्टर होम मिनिस्टर तै आरनि जे नेतारनोजों नेशनल लिडार थांथाङै जो कन्विन्स खालामनो हायाखै आव त्रिपुरा राज्योआव अरन त्रिपुरा साराव त्रिपुरा नांगौ बर एडिसि एरियानो बर स्टेटहुड खायनि आंखाय बर बरनि भबिष्यत गुरै बर भबिष्यतै बकमाय थानाय बरनि बंबांगजों बरनि सेम्पाथि बरनि जों बर लबि खायनांगौ बरनि सहानुभूति जों माना नांगौ आबाङै आं बार सावजों दिल्लीआवसो मा थांनाय दिल्ली थांजों बर कन्विन्स मा खालायनाय बनिबा आं दिनै अमन कयनाय जोंनि त्रिपुरालेण्ड मुभमेन्ट जों खालायनाय जों दिल्ली बुथांबर कन्विन्स खालायनाय जों शुधु मासे वाइस बिसा वाइस थांनो गैया जों एभ्रि मान्थ बे एभ्रि वीक जों थामाखैसो गाहाम जों दिल्ली थाङो आरो नेताराव बायजों मालायनाय तुमा बीजेपी तुमा कांग्रेस जेकुनु नेशनल लिडार जों बर कन्विन्स मालायनाय बर लबि मा खालायनाय टेक भेरि इन्टारेस्टिं आं मा सावमो যখন দে নিনে দিল্লিও বাজপেয়ী আমলো তিনটা রাজ্য ব্রহ্মাখা झारखंड उत्तराखंड
दे झारखंड उत्तराखंड ये नाम से छत्तीसगढ़ ना छत्तीसगढ़ झारखंड उत्तराखंड छत्तीसगढ़ ब्रह्माखा जमाते बरो उत्तराखंड मामफ्रो नग नाइने दी उत्तराखंड अब तब यूपी ने कैसे पार्ट ini tabo abo tongo Dehradun Uttarakhand ma boro ani Uttarakhand ni netaro boro ase aggressive movement khaya statehood bagi boro Uttarakhand ni boro movement khaya jengno bonu gya khlaina kitu abo ase sijagya phia boro central thangba convince khaya Delhi thang boro ani prime minister humde convince khaya jeng Uttarakhand nango amang Uttarakhand ro laki ingi kabal ka hamoi boro mai thanga बरो कोनो मूवमेंट एग्रेसिव मूवमेंट बरो खाया जोंनो बनु गया हिस्ट्री ऑफ करै तेलंगाना मूवमेंट खाया ठीक दं झारखंड मूवमेंट खाया एग्रेसिव मूवमेंट खाया बरो जोंनो बु किंतु उत्तराखंड खाय बरो एग्रेसिव मूवमेंट खाया अपन बरो बन लॉबी स्ट्रांग मनि बगै बरो राज्य बाय थाका टेक एस फॉर एग्जांपल निनि लद्दाख लद्दाख एकै अवस्था लद्दाखनि बरो स्ट्रांग डिमांड खाया एग्रेसिव मूवमेंट खाया लद्दाख बरो यूनियन टेरिटरी बा स्टेट हुड बरो दाबी खाया बरंस केंद्र सरकार वानसगै निनि दिल्ली सरकार वानसगै बनो खा नांगै बरनो लादाख बर रिरिखा इदानी रिरिखा ए ओम हाइक्लाइस जों केंद्रनि बरक बाय निनि तुमा कांग्रेस तुमा बीजेपी आरो सेंट्रल लीडर बायसों बरनि हामजामाजों माना नांनाय बरनि सहानुभूतिजों माना नांनाय बरनि सिम्पाथिजों माना नांनाय ओंख्लायसि आं खागाबो जों जोंनि स्टेटहुड डिमान्ड जोंनि डेभेलपमेन्ट डिमान्ड जों माननाय हकक साइनो आं खायनो हायजत तननो ani rangkan taku bukurono ani paiphlaya ani khaksak ma hambai ya kori ani kok isa samani orno mutaka jotor hambai